Hello guys, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर आंनि मुङा मुस्प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल। लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोनांथार खोथा लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोननि थाखाय बिराद हेल्पफुल बा मदद गोनां जागोन बा गोनांथि खोथा जागोन। लोगोफोर माखासे सुबुंफोरा आंनाव सोंदों कि क्लास 10 नि रिजाल्ट आरो हाई सेकेन्डारिनि रिजाल्टखौ माला होगोन। लोगोफोर दा आपडेट होनाय मथे मेनि लास्ट वीकआवसो बे क्लास 10 नि रिजाल्ट आरो हाई सेकेन्डारि रिजाल्टखौ होगोन। बेबायदि बिनि उनावहाय एनाउन्स खालामगोन माला होनाय जायो। बाट बुंनाय मथे मेनि लास्ट वीकआव होगोन मिथिबायना। आरो बेनि गेजेराव आं दहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन कि इउएसए नि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ जोंनि भारत हादरनि मन्त्रि एबा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मोदी बिथांखौ वार्न होदों मोनसे बाथ्रायाव कि जुदि हाइड्रक्सिक्ल'र'क्विनखौ जुदि इउएसए नो दैथायहरा बा साप्लाइ खालामा अब्ला बेयावहाय रिटेलिएशन जागोन माने काउन्टार एटेक जागोन होननानै मोनसे बाथ्रा बुंदों। बिनि गेजेरावहाय जोंहा मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्स मिस्टार स्पकपार्सन मिस्टार अनुराग श्रीवास्तवआ बेयाव रिप्लाइ हरबाय बा ओरैबायदि बुंदों बाथ्रा वी विल साप्लाइ जों साप्लाइ खालामगोन अनलि नोंसिनि इउएसए आवल' नङा गोबां कान्ट्रिज दङ बिनि थाखाय एक्सपेक्ट खालामदों बे ड्राग्सनि थाखाय बे ड्राग्सखौ गोबां हादराव जों साप्लाइ खालामगोन आरो माखासे साप्लाइबो खालामबोदों जाय जायगायावहाय गोबां पेन्डेमिक माने गोबां माने मानसिफ्रा इनफेक्ट जादों बा साग्लोबजाना दं बे भाइरासनि दारै। स' बे बाथ्राखौ बुंदों। स' दायो बुहुमावहाय जोंनि भारत हादरा फार्मासिउटिकेल प्रडाक्शनाव थार्ड रेंकआव दङ आरो बुहुमनि गासै 30 कान्ट्रिज आरो सार्च माने साउथ एसिया एसोसिएशन फर रिजनेल ओमफ्राय बिनि गेजेरावहाय क'अपारेशन बेजों लोगोसे 30 कान्ट्रिज जोंनि भारत हादरनि फारसे एक्सपेक्ट खालामदों मानि सायाव एक्सपेक्ट खालामदों हाइड्रक्सिक्ल'र'क्विन माखासे एन्टि मालेरिया ड्राग्स मिथिबायना बे बेमारजों माखासे कभिड-19खौ बा कर'ना भाइरासखौ ट्रिट खालामनो हायो होननानै बे मोनसे आसा थादों। बाट दासिबांहायबो बेखौ एलाउ होआखै पारमिसन होथ'वाखै जे बे जानाय सुबुं बा कभिड-19 जानाय सुबुं बा कर'ना भाइरास जानाय बेमार जानाय सुबुंखौ बेजों ट्रिट खालामनाय मिथिबायना। स' बेवहाय माखासे बाथ्रा बुंदों इउनिभार्सिटि अफ अक्सफर्डनि कमि जिबिनिगिया जे क्ल'र'क्विन आरो हाइड्रक्ल'र'क्विन एन्ड एन्टिबाय'टिकखौ जुदि मिलायनानै जुदि कभिड-19 नि माखासे पेसेन्टफोरखौ जुदि ट्रिट खालामोब्ला बेयाव रिजाल्ट ओंखारगोन दै मोनसे नाम ओंखारगोन बेनि मुङा जाबाय जिथ्र'मेक्स मिथिबायना जिथ्र'मेक्स क्ल'र'क्विन आरो हाइड्रक्सिक्ल'र'क्विन एन्ड एन्टिबाय'टिकखौ जुदि मिलायोब्ला रिजाल्ट मा ओंखारगोन जिथ्र'मेक्स जायखौ जोङो कभिड-19 ट्रिट खालामनायाव एसे इउसफुल जागोन होननानै इउनिभार्सिटि अफ अक्सफर्डनि कमि जिबिनिया बुंदों। बाट बारा गोबाव जायाखै दहायसो 3 आवार्सनि सिगां बे निउसआ आपडेट जादों लोगोफोर। दायो हाइड्रक्सिक्ल'र'क्विनखौ इसेबां डिमान्ड खालामनायनि जाहोना बेनो बाट हारसिङै हाइड्रक्सिक्ल'र'क्विना जेबो खालामनो हाया ओरैनो फारसे बुङोब्ला एन्टि मेलेरिया ड्राग्स होननानै बुङो बेखौ जुदि मेलेरिया बेराम जादोंब्ला बे मानसिखौ बे हाइड्रक्सिक्ल'र'क्विनजों माने ट्रिट खालामो माने मेडिसिन होनानै। स' बिनि गेजेराव आं माखासे आरोबाव बाथ्रा लाबोदों जानला मानला पस्ट खालामनाङा लोगोफोर मिथिबायना फेक निउस दा पस्ट खालाम। आसामनि MLA AIUDF नि MLA अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्टनि MLA सासे आमिनुल इस्लाम होननाय सासे MLA खौ माने एरेस्ट खालामदों फेक निउस आपडेट होनायनि थाखाय कर'नानि सोमोन्दै मिथिबायना। स' जानला मानला पस्ट खालामनाङा जानला मानला भाइरेल खालामहोलाबायनाङा नङाबा हमगोनबो पुलिसा। दायो बुहुमाव गासिबो हादोरानो जोंनि भारत फारसे एक्सपेक्ट खालामगासिनो दं माखासे मेडिसिननि सायावहाय मिथिबायना। स' बिनि गेजेरावहाय जोंनि भारत हादरा गासै बोसोरावहाय $50 मिलियन बारा माने माखासे मेडिसिन प्रडिउस खालामो बेखौ जोङो माने इनाराव लाबोयोब्ला 353.9 crore जायो टटेल मिथिबायना बोसोरावहाय एनुवेलि बेखौ जों प्रडिउस खालामो जोंनि भारत हादराहाय। स' लोगोफोर बेनो माखासे बाथ्रायाहाय दिनैनि दिनावहाय गोबां गोनांथि जानला मानला गावखौनो गाव ओरैबायदि हायो होननानै निउसफोर माने फेक निउसफोर पस्ट खालामलाबायनाङा मिथिबायना। पुलिसा दायो बिराद स्ट्रिक्ट जादों माखासे एवारनेस होदों जानला मानला पस्ट होनानै गावखौनो गाव माने पुलिसफोरजों एरेस्ट खालामजानाय मा खालामजानाय खैफोदाव दा खोख्लैना ला बेनो मोनसे गोनांथि। आरो जाय माखासे बाथ्रा बुंदों कि क्ल'र'क्विन आरो हाइड्रक्सिक्ल'र'क्विन आरो एन्टिबाय'टिकखौ मिलायनानै जाय जिथ्र'मेक्स बानाय बेखौ न'फ्रावबो जानला मानला इउज खालामलाबायनाङा एलाउ होआखै जानला मानला। आरो बेयाव दायो माने जास्ट बेखौ टेस्ट खालामनो थाखायसो माखासे कान्ट्रिसा बेखौ डिमान्ड खालामदों एक्सपेक्ट खालामदों जोंनि भारत हादरनिफ्राय। बुंनाय मथे माखासे खोथा लोगोफोर
5G नेटवर्कनि थाखायबो बे भाइरासआ सोमजिदों होननानै ब्रिटेन माने UK आव माखासे 5G नि नेटवर्कखौ सावदों लोगोफोर मिथिबायना नोंथांमोना माने नेटआव सार्च खालामना नायबा मोननो हागोन ब्रिटेन UK इउनाइटेड किंगडम बेयावहाय माने माखासे 5G नेटवर्क टावारखौ सावना होदों माने 5G नेटवर्कनि दारै जादों होननानै बाट बे खोथायाथ' सैथो नङा मानो होनबा माखासे साइन्टिफिक मानसिफ्रा बुंदों कि माब्रै मा हिसाबै जागोन बेलाय नङा होमबा जों मबाइलखौ 5G नेटवर्क बाहायबाय ओमफ्राय बेयावलाय COVID-19 नालाय बोरै माब्रै बिदिंलाय माने मा रिलेटेड थानांगौ नङा होमबा जोंनो डाइरेक्टलि साइन्स नङै मेडिकेल फरायै मानसिफ्राबो डक्टर फरायै मानसिफ्राबो बेखौ जों आरामसे हमनो हाखागोन नङा होमबा जानला मानला बेबायदिनो लस खालामना होदों बेबायदि मोनसे बाथ्रा आरोना स' बेनो दिनैनि गोनांथि खोथाया कि जोंनि बुहुमनि गेजेरावहाय माने जोंनि भारत हादरावनो माखासे मेडिसिन ओंखारगोन बायदि बे भाइरासनि थाखाय मिथिबायना स' बे मोनसे एसे मोजां खौरां आरो बेनि गेजेरावहाय नैबे जाय मेडिसिन हाइड्र'क्सिक्ल'र'क्विन आरो माखासे मेडिसिन बेखौ जुदि साप्लाइ गोबां खालामनो हायोबा जोंनि भारत हादराबो गोबां मुलाम्फा आरो बेनि गेजेराव जोंनि माने राहुल गान्धी माने कंग्रेस पार्टीनि प्रेसिडेन्ट राहुल गान्धीआबो मोनसे पस्ट होदों आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव देखायनि कि गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ खाथियाव थानाय कान्ट्रिसफोरनो गासैखौबो मदद खालामलायनांगौ बेवहाय जेबो माने पलिटिक्स दा गेले आरो बेवहाय जेबो माबा खालामनाङा दावराव खालामलायनाङा जेसे हायो मदद खालाम जुदि जोंनियाव केपासिटि दंब्ला जों मदद खालामलायनांगौ होननानै राहुल गान्धी कंग्रेस पार्टीनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो बुंदों लोगोफोर स' पस्ट खालामनानै होदों स' लोगोफोर थेंक इउ स' माच गाइस बेनो आंनि दिनैनि माखासे इम्परटेन्ट आपडेट आं माखासे जाय भाइरासजों साग्लोबजानाय सुबुं अनजिमाखौ आं बुंथ'ला गाबोन आं नेक्स्ट भिडिअ'आव बेखौ बुंनोसै जिखुनु जाया जोंनि आसामावहाय गासै 27ता जाबाय आं दहाय कमिउनिटिसआवबो पस्ट होदोंमोन दुब्रियावहाय गोदान सासे मोन्दों सासे मानसि दुब्रियावहाय स' गासै टटेल दासिमावहाय 27 जाना दङ बुहुमावहाय गासै 13 लाखनिबो सुबुं अनजिमाया बारा जाना दङ आरो जोंनि माने भारतआव 4,800निबो सुबुं अनजिमाया दायो बारा जानानै दङ बे भाइरासजों साग्लोबजानाया मिथिबायना स' मोजां खोथाया बेनो कि जोंनि भारतआवनो माखासे मेडिसिन ओंखारगोन बायदि मोनसे आसा मोनसे एक्सपेक्ट जानानै दङ मानो होनोब्ला फुरा माने सार्च आरो 30 कान्ट्रिसनिबो बारा माने माखासे कान्ट्रिसफ्रा जोंनि भारत फारसे एक्सपेक्ट खालामदों माखासे मेडिसिन जायखौ बुंदों हाइड्र'क्सिक्ल'र'क्विन आरो माखासे मेडिसिन माखासे गोदान आपडेट लाबोबाय थागोन थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय बाय